हेलो लोगोफोर, आं दिनै फार्स्ट भिडिअ लाना फैदों। गोदान भिडिअ नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। फार्स्ट टाइम आं भिडिअ खालामजेनदों आरोना लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थादो। आंनि चेनेलनि मुङा अनजिमा गयारी अफिसियेल। नोंथांमोना बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय आंनि बे गोदान चेनेल खुलिनायखौ। थांबाय थानाय समावनो जोङो दसे फ्लाइअभाराव फट' लानो होननानै दसे ओंखारथ'बाय आरो ट्रेनबो खारगासिनो ओरैजाय सिंजों फ्लाइअभारसिम खारगासिनो आरो ओमफ्राय जों सायाव फट' लानो होननानै दसे ओंखारथ'दोंमोन। गौरां पार्कआव बेरायनो थांगासिनोमोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। दायो जों मोनहैबाय। थांबाय थानाय समाव आं भिडिअ लानाय जायासै। जों मोनहैबाय आरो दा गेटजों हाबबाय। हाबखांनानै भिडिअ लागासिनो आरो नोंथांमोना नायलांबाय थादो। आं बारा एसेबां रायज्लायबाय थानोबो रोङा, बेनिखायनो रायज्लायथ'ला आङो। फार्स्ट टाइम भिडिअ लानायखाय रायज्लायनो हायासै आरो उनाव रायज्लायलांबाय थानो नाजागोन। बिराद हेपिमोन आरो बे समाव फार्स्ट टाइम बेरायनो मोननानै बिराद गोजोननाय मोन्दोंमोन आरो। बे दानि भिडिअ नङा आरो सिगांनि 2022नि नभेम्बर दानावनो थांदोंमोन आरो जों। दासो भिडिअखौ आपल'ड खालामदों। Ini dong proses yang habisnya dong ini kau nangis
बिथिंला नैयाव गाखोनाया आंहा रावबो लोगो गैया होनलायनाया